Assam Budget 2023-24 जोबनानै थांबाय जोङो नैबे भिडिअआव बे बाजेटनि हाइलाइट्सफोरखौहाय सावरायगोन बिनि सिगां मोनसे बाजेटआ मोनसे हादोरसानि बेसेबां रां आर्जिनो हाखो बे रांफोरखौ बहानिफ्राय आर्जिखो बहा खरस खालामखो बेफोरखौ मोनथिनो मोनो आरो बेफोरखौ स्टाडि खालामोब्ला जोंनि हादोरा आवगायलांदों बिदिनो दङ ना गाज्रियाव थांदों बेखौ मोनथिनो हायो बे बाजेटखौहाय जोंनि फाइनान्स मिनिस्टार मानगोनां मिसेस अजन्ता नेउगा अमृतकालनि सेथि बाजेट होनना दाबि खालामदों अब्ला जोङो थौ बे हाइलाइट्सनि फारसे आवगायलांदों 2026 सिमावहाय जोंनि आसामखौ नर्थ ईस्टनि गेजेरावनो हेल्थ केयर हाब खालामनो थांखि लादों बेनि थाखाय गोबां खामानिया सोलिगासिनो दङ आरो गोबां फैसा सरकारा गारगोन नैथियाव सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय 1 लाख युथ सायख'नाय जागोन आरो बे 1 लाख युथनो 2 लाख रां होनाय जागोन जाहाथे बिसोरो माइक्रो एन्टारप्राइजेस एबा फिसा दारिमिन बिजनेस खुलिनो हायो बेजों लोगोसे आरोबाव 1 लाख युथ सायख'नाय जागोन आरो बे 1 लाख युथनोहाय नांगौ बायदि साबसिडि आरो मदद होनाय जागोन बे 1 लाख युथआ जायफ्रा अलरेडि माइक्रो एन्टारप्राइजेस दंखायो एबा फिसा बिजनेस दंखायो बेफोरो सायख'जागोन थामथियावहाय 500 हाई स्कुल्सफोरखौहाय आपग्रेड खालामगोन बिसोरो मडेल हाई स्कुल्स जागोन मोजां इनफ्रास्ट्राक्चारजों बे 500नि गेजेराव 400आ थाखानाय हाई स्कुलखौ सायख'गोन आरो 100 गोदान हाई स्कुल लुबावगोन बे मोनफ्रोमबो हाई स्कुलफोरा 5 crore रां मोनगोन आरोबाव 1 crore होबावगोन जाहाथे बिसोरनि फार्निचार नांगौला फार्निचार बायनो हागोन स्मार्ट क्लासेस बानायनो हागोन स्पोर्ट्स आइटेम्स बायनो हागोन बायदि बायदिनि थाखाय BA सिम लेखाफोरा फ्रि जागोन OCSआव फर्स्ट डिभिजन मोननायफोरा स्कुटि मोनजोबगोन क्लास 9आव फर्स्ट डिभिजन मोननायफोरा टेब्लेट मोनगोन क्लास 9आव फरायनाय साफ्रोम फरायसाफोरा बाइसाइकेल मोनगोन आरो जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौहाय मुलुगसोलोंसालियावहाय कन्भार्ट खालामनाय जागोन उदालगुरियाव मोनसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सेटेलाइट केम्पास लुगोन अलरेडि 42,000 साख्रि आसाम गभर्नमेन्टआ होखाबाय 18,000 साख्रिनि प्रसेसआ अलरेडि जाबाय फाइनाल स्टेजआव दंसै आरो मे दाननि गेजेराव 40,000 गोदान साख्रि थिसनबावगोन आसाम गभर्नमेन्टआ अरुणोदयआवहाय टटेल 10 lakhs गोदान बेनिफिशियारि एड खालामगोन आरो बियो टटेल बेनिफिशियारि जागोन 27.5 lakhs बेजों लोगोसे अरुणोदयनि बेनिफिशियारिनि थाखाय 1,250 रां नङा नाथाय 1,400 रां होनाय जागोन मे दाननिफ्राय BPL आवहाय आरोबाव 40 lakh फेमिलिस एड खालामनाय जागोन BPL नखरफोरनि थाखाय मुख्यमंत्री आयुष्मान आसाम योजना स्किम लन्च खालामगोन बे स्किमनि जोहै गासै BPL फेमिलिसफोरा फ्रि ट्रिटमेन्ट मोनगोन हस्पिटाल्सफोरावहाय 5 लाख रांनि स्पर्ट्सखौ आवगायलांनो थाखाय खेल महारान अर्गानाइज खालामनाय जागोन बियो गामि लेभेलनिफ्राय ब्लक लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय स्टेट लेभेलसिम थांगोन आरो बेखौ अर्गानाइज खालामनो थाखाय गासै रेभिनिउ भिलेजनि थाखाय 10,000 रां हरनाय जागोन इयरलि PWD माने बिल्डिंस रोड्स आरो बायदि बायदि लुनो थाखाय 15,102 crore दोननाय जाबाय साख्रियालफोरनि थाखायबो गोजोनथाव खौरां साख्रियालफोरनि थाखाय आपुन बाहान स्किम लन्च खालामगोन बेनि थाखायनो एबा बे स्किमनि थाखाय साख्रियालफोरा जेब्ला गारि मटरनि लन लायो बे लनावहाय 2% साबसिडि मोननो हागोन नोंथांमोना बे बाजेटखौ खोनानानै मोजां मोनदों गाज्रि मोनदों मा सानदों नोंथांनि मोनदांथिया मा बेखौ कमेन्ट्सआव लिरहरदो गोजोन्थों